नैजिथि अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ थांनाय 16 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेनदोंमोन। बेहाय 9 दोलोआ बाहागो लादोंमोन। बे फुटबल बादायलायनाया हरिसिंगा रबि कछारी स्टेडियामावहा जादों आरो हरिसिंगा स्पर्ट्स एस'सिएसन आरो हरिसिंगा दखरा फरायसा आफादनि दैदेननायाव जादों। आरो बिदिनो फैयै फैयै गाबोन 26 खालारावहा बे फाइनाल गेलेनाया जागोन। नंग्रिम हिल्स स्पर्ट्स क्लाब शिलं आरो हावराघाट स्पर्ट्स क्लाबनि गेजेराव जागोन। आरो गाबोन बिब्दिनो हाबाफारिखौ ओरैबायदि लादों, जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो लिंदों आसाम सरकारनि PHC आरो क'अपारेसन मिनिस्टार मिस्टार रेहन दैमारि सारखौ लिंनाय जादों। बेनि अनगायै जोंजों लोगोसे आलासि महरै लिंदों BTCनि माखासे EM आरो MLA फोरखौबो लिंनाय जादों। आरो गाबोननि बे गाहाय सिगां खामानि हाबाफारिया जागोन मुंख्लंनि बिबार बावनाया, बेखौ बेखेवगोन बड' स्टुडेन्टस इउनियननि लेङाइ आफादगिरि दिपेन बर'आ। जोङो बे बाजेट लानाया 9 लाख लादों। बेनि मादाव जोङो माखासे BTC गभर्नमेन्टनिफ्राय रिकारिं हिसाबै 5 लाख मोनो आरो EM आरो सिबा जोंनो माखासे मदद होयो रांखान्थि फारसेनिफ्राय। आरो बेनि मादाव जोङो जायगानि फालांगिगिरि बिजनेसमेन कर्मचारि बेफोरबायदिनिफ्राय जोङो एसे कालेक्सन खालामनानै बे टुर्नामेन्टखौ रायजो राजानिफ्राय बिदि अनसुंथाइ एसे एनै लानानै जोङो बे टुर्नामेन्टखौ दैदेननाय जायो। बे टुर्नामेन्टखौ फाथिनायावहा जोंहा गोबां लाब जादों होनना बुंजायो। माखासे रोंगौथि प्लेयारनिफ्राय जोङो जोंनि जायगायाव थानाय प्लेयारफोरा बिसोरनि आदब खायदाफोरखौ मोननो हादों। बिदिनो जोंनि हरिसिंगानि प्लेयारफोरा एसे जौगाथि। देग्लायनि बे 20थि जोहोलाव बालिराम बर' टुर्नामेन्टआवहा 9 टिमा बाहागो लादोंमोन। फारियै हरिसिंगा स्पर्ट्स एस'सिएसन, दैमालु क्लाब, कबिरालि आदिबासि क्लाब, भेरगाव सानराइज क्लाब, बङाइगाव ब्लु स्टार, क'क्राझारनि बारहुंखा क्लाब, कार्बि आंलंनि हावराघाट स्पर्ट्स क्लाब आरो शिलंनि नंग्रिम हिल्स स्पर्ट्स क्लाब। गाबोननि जोबथा गेलेनायाव बाहागो लागोन हावराघाट स्पर्ट्स क्लाब आरो शिलं नंग्रिम हिल्स स्पर्ट्स क्लाब। बेनि गेजेराव जागोन ओमफ्राय जोङो टिकेटखौ बेसेनखौ बारा खालामाखै। गसंनायावहा 20 रां आरो जिरायनानै नायनायाव 50 रां एसेखिनियानो। टिकेटखौ जोङो बेबायदिहै फुंनि काउन्टाराव 10 बाजिनिफ्रायनो होबाय थागोन। आरो बिदिनो टिकेट काउन्टाराव गेट सेरावनो थागोन, स्टेडियामनि गेट सेरावनो। बेहायनो टिकेटखौ 10 बाजिनिफ्राय मोननो हागोन। दामा 20 रां गसंनानै आरो जिरायनानैहाय 50 रां। पाब्लिकखौ खैथानिफ्राय सोगोनगोन स्टेडियामाव? जोङो 12 बाजिनिफ्रायनो सोसनगोन। मानो होनब्ला जोंहा एसे कालसार प्रग्राम दङ। 1:30निफ्रायनो जोङो कालसार प्रग्राम आरो गुबुन गुबुन हाबाफारिखौ लाजेनगोन। दिनैनो बेलासि समनिफ्रायनो एनाउन्सखौ होगासिनो दं। आरो बिदिनो जोङो गाबोन आसा खालामदों गोबां
फुटबल गेलेग्रा नायगिरिफोरा फैगोन। देग्लाय बिदिनो जों एसे फोसावनाय हिसाबै 30,000सो बिदि मानसिखौ मोननायनि आसा खालामदों।